마체야럭 데이브 마체야 응만인 줘라 록다운 척바예 사복해봐만 사복해봐만이야 사복해봐 마너이버 데이브 만나무증어 박사해봐 마너이버 뱅야 람수고 하이노 하이 트리프리 코라고 카뽕네 트리프리 타혹 데이브 후럭 증티니 꼭 살아있는 기사 하이노 하이 록다운니 꼭 너르기 마차위 마너야위 마너이버 Manya ngai tangnai rokni bagai kisa kokmung kisa salayan nini ani tamo khlai thai abono rugina tripuri khorang puila sagang kok sana musungo je borok manjak rokni kokmati tripuri khorang tini kok thaisa thaini saikna na musungo abokhe opti hai tumuno coronavirus jeng je borok phano manjak khangke abo tumuno belai kuthuk jago thang soi khangke जों नों आं केबो कथां तंगलाक बे बाकनो थै थांनाय अबो कायसा कबिक फियाबा तिनी मानजाक ग्रक मानतै फानो आहायनो जि खगै कापमानि कक नतनि त्रिपुरी खरां किसा कक साना मुसुंगो खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो जों बसरो साकायसा माइ बोसक जाना जों बलाइन चाव आबनि बागै जों मानजाक साका तेबो माना मुजुं उककबो सयनो फियाबा खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो कक कायसा उककनो बखनादि नों से माजा फानो तै खरकसा बरक माचेया तंखौ आबनि बागैबो नों वान चुना नांगौ तामनि बेंगे खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो जों तिनि चुबा मुं मानखा जों माइ सिमेन्ट मानखा माइ सिमेन्ट न चुगो गथां तंना बागै जों आजागाव मै खोकदों नांया जों माइ मासिया लफुं के तुमुंनो उंतंखांके साल थाम तुमुंनो माइ मासिया गै तंखांके चिनि माइ जों सम सिमेन्ट बायफानो जों गलग गलग लायरवै बहगो कसांरवै जों मुक्त्रै थुवै मानो खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो गोबांमा लुकुरगनिनो WhatsApp रोगो Facebook रोगो अपते गोबांमा कग्रं नुगो ताम होनखलाय माइ सिमेन्ट बाय चुबावो मै सिमेन्ट बाय चुबावो खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो तिनि नों सिमिनिया अपते हायं कपलंग गोबांमा लुकुरग नु तंगो ताबुक चिनि बररंनि बिसिंग अपते हाय बरग तंखो ताबुक फानो बरक मासिया होइनो तंगो बरक ताबुक फानो चुबाचु मान्याखो तामनि बागै हिनके बरक साननानि लाचि जागो त्रिपुरी खरांनि मांप्लि अपते गोबांमा मांप्लि नु तंगो बबमुं सुदान सानामु जोंया आं हायतिनि फन्ना माचियागे मा तंखा हनिबो बुमुं सुदान सानाकि लाचि जागो मोखांबो फुनुंना सया लाचि जागो इनखे खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो नोंले दाल परकायसा सिमेन्ट से आं माचाओ आलु सिमेन्ट से आं मानो नरन चुबामुं आसु सिमेन्ट दे हनै बरक बुतंगो खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो तिनि ननो चिनि दफानि लुकुरक चुबा निनि बागै मैनि बाजेट गरै हायफानो माइ सिमेन्ट चावै बबतेके लायनै ननो मै रोखा नों आसोकबायनो पेंना नांगौ उक जागौ कक सातै कक साना कलायो तामनि बागै साजाक अपते हाय खलायबो आवनिबो कक दंगो आव नरा वानसुमान कक सयनो खापानि त्रिपुरी ताखुकते बुखुरो चिनि बिसिं ताबुक मासेया मानया थैदै जों जत नङै तंलायो हायफानो पलिटिकल लिडार बरक पलिटिकल थंगानि ताकफानो से पाइले याखो आबनि बागैनो अपति हाय कक रकबो नखरमानि फिया उ ककबो सयनो सानाय बरकबो थंगैनो तंखो ककखे अबसि चिनि त्रिपुरी दफानि लुकुरक आसुक दे तला कलगै थांखा त्रिपुरी खरा वाइसो वानसुकुइ बेलायनो वाना जागो अपति हायरक न नुगै वानसुगु थैयै प्राण चतै तंथ्रो फानो अपति हाय कक नखरैनो जों मा थैलायनायना सालायनो जों मा थैलायनायना हनै त्रिपुरी खरा खाखलायो चुबामुं मानजाक साका जों हायानो चुबामुं मा नामचुङो आव तामसे चुबामुं मा नामचिया तंनायबा तामनि बागै जों फुं जाखांखे दिपरबो चाव सारिकबो चाव अपते हायख्लायनो साल ब्रुम अपते खेम जाना नांगौ द
फातिथाम जागा फाइनि फानो जों जाखा फाइनि जागा जों फाइसा फानो जाखा हाफानो जों जाना नांगौ नाम्बार 1 के ताम नां खापने त्रिपुरी ताखुते बुखुरो जों आ माइनस जाना बागै जों मांसो मिसन नांगिया गोथां तंना बागै जों ताम नां माइ सिमिन नांगौ आ माइ सुदा फनो करै हिंका गै गोबां मा लुकुरक साइमा दे मान मानियाना आसि सननि दांगानि जरावो चिनि बररक गोबां मानो बलंनि थाहा करक क्लाई थैक्या माइ मासया थासगै माइ मासा माने उकग्रनो खाना खाना खाखलायो त्रिपुरी खरां जतनो उकग्नो साइमान हनाय अब तामुनि बागै उ लामा उ जरा फायखाबा सानानि माइ सुदानो करिखानि बागैसे उ लामा फायो आवनि बागै जों जतन फ्लाइसिनि नांगौ मानेखि जों माइरं सिन नांगौ आवनि बागै पलिटिकल नि कग्रक्ति सावै जों माइ सिमिन रुवो मुइ सिमिन रुवो दाल सिमिन रुवो पियाज तैसा सिमिन रुवो उ कग्नो सालायागै गोबां मा बररंनो लाजागै हैजागै ताबुक तंगै तंग ताबुनि नि जायति गुस्तिरंनि बिसिं सिंलाइजारनि बिसिं फानो आपते गोबां मा तंगो लुकुरक आव नुबु कारि जों लामा फुनोगै जों बाक्सा पाल बाक्सा बागलायै चालायै सिलायै जों कासालायना नांगौ होननाय त्रिपुरी खरांखा खालायो आबनि बागै खापनि त्रिपुरी ताखुते बुखुरक त्रिपुरी खरां जिमिन काइसा कबंना मुसुंगो फातार हास्तेओ जों चिनि त्रिपुरी दफानि लुकुरक जे कासाजाक ngै तंनाय जों बुरक नसे नाम्बार 1 चुबासु खालायै त्रिपुरावो तुबुनानि नांगौ होननाय त्रिपुरी खरांखे खा खालायो ताबनि बागै हिंकै जों त्रिपुरा हास्तेनि लुकुरक जों नक्सु आरा आरि रक जों सेरचा माइरं सेरचा सेरनै सालथामनि परे सेरचा सेरनै आपताइखला माइरं सलक आरि नालायफानो जों जालाय गोथां तंलाय माननाय फियाबा फातार हास्तेओ तंनाय लुकुरकले बुरक बुरु सलक आरिबो नावै जानाय आबनि बागै उ लकडाउन खुलक हांखे सिगां पहिला बुरक नसे तुबुनानि बागै जों चाइतना नागौ नै त्रिपुरी खरां खाखलायो हे खापनि त्रिपुरी ताखुते बुखुरक तिनिनि बागै आहायनो आहाय आसु नंफिनाय नरनि वान सुमुं रक बाहाय सिनि त्रिपुरी खरांनि कमेन्ट बक्स कमेन्ट खालायदि आहायनो आहाय तिनिनि बागै आसुनो जतनो चिबाय याफारै हामबाय जतनो बेलाइखेनो हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुते बुखुक सोनो सिनि चैनल ताबु बनरक सब्सक्राइब खालाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खालायदि जतनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनाय भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खालाय अबनो क्लिक खालायदि क्लिक खालायमानि लगे लगे न काइसा बेल हाइख्लाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खालाय रे क्लिक खालाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खालायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि